रायजोफोर अरुणाचलनि बिराद गोथौ जायगायाव दंफैयो जोङो दिनै बेसे गोथौ जायगायाव दंफैयो आं मिथिबावा मथा मथि 150 किल'मिटारसो सिङाव दङ जोङो जेराव जों थायो बिनिफ्राय ओमफ्राय ओरै मायादि ना मा बेजों बिराद मोजां जायगा दङ जोंथ' थांला दा मोनाबाय ओमफ्राय बे जायगायावहाय माने प्लेन आरो अरुणाचलबाबो प्लेन बे जायगाया माइ गायो बिदिनो आरो ओमफ्राय नैबे फरेस्ट एरिया मैदेरबो ओंखारो बायदि बायला जों दा बैग्रि जानायसो दसे देरहासारबो दङ बैसोर दङ जोङो ज' फैदों बैग्रि जानो फैदों जोङो अरुणाचलाव एकदमबारे हाग्रालै बिराद हाग्रा 150 किल'मिटार सिङाव दङ जोङो आदा बिजयनगर ना मा होनोमोनलाय नङालै जों थांनो नागिरनाया चाइना बर्डार दिनैथ' थांला बै बैग्रि दं हरै फैदो बैग्रि लायनोसै जा गोथाव बैग्रिया बेबो गोथाव थेजुनि बैग्रिया खेबसे जानांसै है बे थेजु नङाथ' जों दहाय थांनायासो थेजुमोन बे थेजु एरियानो थेजु एरियानो गोग्लैजोब्बाय मा दिगोर दंब्रा आरो फैलाय नायनि मोदै खारनाय लामा दंलै मोदै खारनाय लामा दं अबेयाथो नैबे बे नङा नैबे बेलाय मोदैनि दिगोर बैग्रि बे मोदैनि दिगोर ना मोदै नङाबालाय सोर हाबमो बिजों लायनाया मोदै थाग्रा गोजा बैग्रि जानो फैदोंलै जोङो अरुणाचलाव आमाम बैग्रिल'खा जायगाया हैद माथो गोखैसो गोखै आदा बैग्रियालाय गोखै जानांखानाय ना है मा बैयाव लिरनाय दंखायोना ओइखौ जाहैनायसो थादो बैखौ हनै एसे फोस्रिलाबायहैनायसो बैयाव लिरनाय दं मैदेर बायदिसिना दं होननानै जेबो नङालै मैदेरखौ आं बुंहरगोन दाफैथ' होननानै आं मानो खारनांगौ बुंलाय गोदाव खारनानै हा सोरना बागानसो खोमालै लेबु बागानसो खाला दाबायबो बैमा दंदां बागानसो आदा जानोबो हागौलै बागानसो बैग्रिखौ जानोसै होनबाबो होद बेखौ दैजानाय नङा बागानलै बागानबा सुगोजानै दिगदार जागोनलै मालिक दंलै मालिक होसो हरजानाय जों सयथिबो बेथ' फरेस्ट एरिया नङा होमबा फरेस्ट एरिया दा हाब माजों खुबैस्रिनाव जाखोलै अन्थाइ गैया जेबो गैया नै सिरिबाय नै सिरिबाय र'ल' सिरिबाय नै थाइसेबो गोमोनां गैया थाइसेल' साखिलै बिबां बांसिनखौ जारौ मोनखाबाय आं नैबे हा बै गोदैसिन मुस हटेल बैग्रि बागान नैबेखौ निजा माथो गोखै एम्फौ गोखै फिसालाबो बिराद मोजां जानो हनै बै खाना जाहरदो हनै ओइ र' सालथे नै खोबनासो जानोसैलां आइदि बिबाया सासे मा सासे बिबायलै हनै हा बिबाय सासे गोदै माथो गोदैयालाय जोस्रिबलाय गोदैमोन नै बियो नै बियो आदा आमथिखानि प्रभास बसुमतारी मुसाहारि सरि बिथाङाबो बेयावनो बिजनेस मावनो फैदों ओमफ्राय बे बिजनेसनि बारै जोङो जेबो बुंथ'ला ना बुंथ'नो हानाय नङा जेबो बुंथ'ला खिन्थु फैब्र'ला बायनो नाङा बेयाव ने फैब्र'लाबायनो नाङा डेन्जार दं एसे डेन्जार दं माने थाखा फैसा बिराद थगायजागोन मोजां चेनेलाव फैयाबायथाय ओमफ्राय नोंनिथ' ओरैनो गारि गंब्रैनि थगायजाथ'नानै दं बायदि गारि गंब्रैनि
हाजोआव मानखोयो दम होनानै हाननो हालै नोङो बेखौ फिसाखौ र' नाजागासिनो एसे थान्दा दिमाजों सानग्रोनोसै आदसा ओमफ्राय गाज्रिजोंथ' गाज्रि जाफानो हाया नालाय हाया थगायग्राखा जों खेबसेल'सो हागोन थगायनानै जानो थगायजाब्लाबो जोंथ' थैया जोंथ' थगायग्लिजानायखा ओरै मेघालय टु आप टु माने बेसिमावबो जों थगायजाग्लिनाय मानसिखा आदाया जों माने थैयाखै आरो बिसोरनि उनाव थाखा थैदोंब्लाबो मानसिया थैयाखै आदाया बेसे समनिफ्राय बे मेघालयआव थांदोंमोनलाय आङो 2008निफ्राय आप टु नोङो नै दाख्लैसिम 2008निफ्राय नोङो बे बिटिआरखौ गारनानै मेघालया खैलायावनो औ गेजेर समावहाय मोजांमोन मार्केटआ खिन्थु नैबे 2011निफ्राय माने मार्केटआ डेमेज जानायावहाय माने बरबाद जालाबायबाय आरो गोबां एसे बाहेरायाव थानानै एसेसो सम्पति सोरजिनो हादों ना हायाखै नोंलाय हानायाथ' मथा मथि आंनिथ' बेयाव जाखिनि दं मथा मथि बाहेरानिफ्रायनो होनजाजोबो आदसा जाखिनि नों सोरजिदों बाहेरानिफ्राय आरजिनायजोब आरो बिदि आरो बेफोरबायदिनो माने बाहेरायाव थायोबाबो बिदि थाखाफोरखौ आरजिनानै दोननो हानांगौ ने आदा पारपसाव नों बाहायनांगोन सेभिंसखौ खालामनांगोन नोङो नङाबा नोङो बाहेरायाव थादों बेरायदों नोङो थाखा फैसाफोरखौ मोनखादों होनना मिस इउस खालामब्लाथ' बे समाथ' बार बे एखे समाव फैबाय थाया अब्लाबो जोङो जोंनि पारपसखौबो खोन्थादेरनायसै नामा जों मानो फैदों बेवहाय नङा होजोंहायबो जों मा खामानि मावनो फैदों बे गोसोमनि खामानिखौनो जोंबो मावफैदों खिन्थु जों बुंखायो माने जाय नोंथांमोना बे जायगाखौ गोजाननिफ्राय समायना नुहुरनानै बेयाव फैदों बा फैनो सानो मोजां चेनेल लानानै फैखा नङाबा सेस थाखा फैसा सिलिंखार जानानै थांजोबगोन ना गोजाननि हाजोखौ मोजां नुयो समायना नुहुरो खाथियाव फैबासो खाथियाव हाबनानै नायोबा बेयाव सु दं ना मा दं दै दं ना मा दं बहुद साननो गोनां खोथा थायो आरो दा पारफेक्टलि माने चेनेलफोर दङब्ला मोजां सिना जाना मालिकफोर दङब्ला फैनानै मावफैनो हागोन आरो आपत्ति गैया फैनायखौ आपत्ति गैया फैनायखौ खिन्थु मोनसे खोथा बे ब्रकार्स माने दालालफोरनि आन्दारावहाय मावोबा बिराद साबधान नोङो मालिकबो देखायनाय नङा थाखा फैसाबो सिलिंखार खालामगोन नै गाबोननि नखानाय निन सेस गाबै उखैनानै थांनांगोन आदाया मालिक मोजां मोनजासिमाव नै दा गैयाबाबो 40,000सो थाखा लस जानानै दङ मोनगोन मोना बिनि माबा गैथ'आ दा बेबायदि जाथ'ना दङ सियर गैला आरो मोनगोनखौ इसेबां सियर लानो हाला आरो बिदिनोसै माथो खालामबावनो थानायालाय थगायग्राया जेरावबो संसाराव होमबाबो जों थगायजाबा एसे गाज्रि मोनो आरो गोसोफोरखौ बेनो आरो जों दा सानदेखायनो ओरैनो थादलाबायनो बानानैहाय ने दसे अरुणाचल प्रदेशआव बेरायनो होननानै जों फैदों जायगाबो नायफैबाय डेस्टिनेसना जोंहा बहाबासोमोन खिन्थु एसे लेट सिखारना फैनायखाय बै डेस्टिनेसनसिम सहैनो थाखाय टाइमिं एडजास्टखौ जों हायाखिसै मोनाहैसिगोन मोनाहैयोबा आरो जों माब्ला फैबावगोन गाबोनथ' जोङो खामानि हमनांगौ नेक्स्ट उइक सानडे जों एसे जिरायदबावनि एसे गुरलाबफोरखौ एसे बुथुमना लागोन आरजिग्रोना लानि गुरलाबफोरखौ जे जाया जोंबोलाय बावाखैनो फैनाया बिल थिल जेबो गैया ने गैथ'वा फै फरेस्ट एरियायावसो सिङावसो दङ जों नै साबधानलै साबधान ओमफ्राय बे जायगायाव बिराद दादागिरिबो दंना दङ गासिबो स्पेसियेलि बै मा होनो गासिबो ओइ आइजें आइला लाग्राफ्रा बिसिनि जायगा बिराद दुगा बिसोरो ओमफ्राय दुगाबाबो जों थिग मथेसो जों सोलिलांगोन जोंथ' रावखौबो गिया दम थानांगोन जों गावबागाव लाइनावहाय लेगेल मानसि जोङो रावजोंबो जों जुजिनोबो जालायनोबो जों फैयाखै उदैनि थाखायनो जों बेसेबां खस्थ' खालामबाय संसाराव सालदे राजा बे मा मुलिब्रा बे मानि थांगारनायनि मा थांगारनायनि आनवान्टेड नों बुंनो हागोन सालदे आं मुलिजों बारा खारबार गैयालै हाग्राबारियाव 72 फैदो नै खबराबो बोननै 72
Unwanted 72. जायगाया बारा मोजां नङालै बे थिग नङा आं बिखबनिफ्राय सिनायखायो ना बिखबफोराखौबो ओंखारलांला बायो नै 72 ओंखारबाय आङो इउस खालामदोंगोन साला इउस खालामो बेयावहाय जरुर ना नैबे ना फट'खौ नुब्ला फट' लागासिनो दं नै जाखांबाय बैग्रिखौ हाथायानो खैलायनाय मोनबाय माथो बबेबा गोदै बबेबा गोखै ओमफ्रायो जोङो दा जेरावबो थांथ'ला जोङो जोंनि जायगा फारसे जों थांफिनसिगोन जों थानाय जायगासिम ओमफ्राय एसे फान खालामफैबाय कलटकफोरखौबो नुबाय नालाय हा सालथे ए कलटकखौबो नुबाय नालाय एसे फान खालामबाय कलटकआथ' डेन्जार इयो दे बाद होदो बेखौ ओरै आदा सम ओरै उत्पल बरा दं बिक्कु आसे दं बिक्कु दं लखिमपुर धेमाजि ओंख्रि लांफानांगौथ' एफाले आसे देरहासार इस्लारि हेल' ओरै आदा दङ प्रभास चिरांनिनो जोङो फैलायनानै बे एखे जायगायावनो ज' लोगो मोनफैलायनानै इनायनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों स' गोखै गोबाबब्लाबो जों जाबाय बैग्रिखौ जाबाय स' माथो खालामबावनाय थांनायसै बिदिनो मोजां मोजां जायगाखौ जों देखायलांग्रोगोन र' जोङो आखायाव एसे गुरलाबफोरखौ आरजिना लाग्रोनि रायजोफोर फट' ल'ब दे फट' लम दा मोनानि खाजा लानोसै अरुणाचलनि गोजालै नोंसोरो मा नायो साले आदा मा नायो मा ना हाजोनि देगाव आदा केजि 400 ग्राम खय केजि ओइ बे नायाथ' माबासोमोनलै आदा नाखान्दा ओमफ्राय नैबेखौ मा होनो बयबो बेयाव लांजोबो बेयाव मोजां मोजां खाजा मोनोलै ना बायदि बायलानि केजि बेसेबां दोनो बेसेबां लाखो 450 केजियाव बबेया रा बे ना बैयो मोननैबो खान्दाया 300 बेखौ मा ना बुंदों बेखौ नांलालै मा ना बियो जाबाय लाबाय दा मोनायाव जानायसै गोथावनो